বিজেপি আইপিএফটি সরকার ভাইয়ে নগর নগর তিনি পাইপলাইননি বিসংতি তৈ খাरनायनि बागै नाकि सिद्धांत नाका कार्यकरी ओंखा ताबुं नाकि 96% 97% नखंनि बर' रकनि आरो पाइपलाइन बेदि थांखानाय सरकारनि तथ्य सरकारनि दाबि 96-97% जुदि वाटार साप्लाइ तै टेप वाटार टेपनि तै जुदि नोंनि व्यवस्था खायखांखाय तामनि बागै एमन कुनै दिन बात करे तंमाति मानिसे बात दङ सालथा केबें तकेतियो किन्तु तिनि लामा कासुलायमानि तैनि बागै ओ दिन बात करे तिनिबो मियाबो दुइटा जागा लामा कासु तिनिबो दुइटा जागायाव लामा कासु माने ससियेल मिडियायाव नुगौ ओंखाय तामो एमनेते चैत्र मास बैसाग मास दैरां समान जरा दैनिके समस्या दङ ठीक ना किन्तु कताल डिप टिउबवेल खायनानै कताल दै नोंनानि व्यवस्था खायनानै सोर्स तैरि खायनानै ब्यां उतु बामफ्रों तंफ्रो जे उतुंना जाखा एडिसि प्रशासन तंफ्रो जे उतुंना जाखा बड़ डिप टिउबवेल खायै दै खारनायनि व्यवस्था किन्तु ताबो जे उतुक नाजाक माने आवश्यक ठीक मतो सामदै के मेरामति करे ठीक मतो सामदै के बागै नायकलजियानि बागै दिनै प्राय प्रतिटा जागानो दैनि बागै हाहाकार दै करे गासै सरकारनि दिनै दाबि दंनाय इमिडिएट दिनै सुसबारि दिनै नोंनि व्यवस्था खायदि नोंनि जे निर्वाचननि प्रतिश्रुति जे कमिटमेन्ट बा एडिसि प्रशासन बेखिनि कमिटमेन्ट दं माने तिनी व्यवस्था तो खाने नांनाय न गासै सिनि दाबि दंनाय जिएमपिनि तरफ থেকে तारातारि खाय এই যে এই दैनि जे जोंजाव मनो बाहायका काहुकुमान गभीरभावे चिंता भाबना खाय बिगियानसम्मत तमनाय उद्योगनावै ओ व्यवस्था खाने बागै सिनि दाबि दंनाय बेवनो